खुनु एरिया एक्सटेनसन बाथ्रा गैया दा गतिके बे सनितपुर जिल्ला माबासिम हाबहैगोन सिमलुगुरिसिम हाबहैगोन जों बेखौ खुनुदिन जों दिनैसिम माने आसा खालामनो हायाखै आरोखि बर'आ जुदि बुंदोंब्ला जे एखेबारे 60टा गामि हाबगोन मागोन हाबथों हाबनांगौ जों हाबनायखौ जों खुनु आपत्ति खालामा ट्राइबेल बेल्ट ब्लक मिन फर द ट्राइबेल्स बिसोरनि प्रटेक्शननि थाखाय बिसोरनि भबिष्यत दानायनि थाखाय बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ दा वाइल्ड लाइफ मानो खालामदों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ खुनु वाइल्ड लाइफ खालामनो हाया ट्राइबेल बेल्टआव थागासिनो दंखायो ट्राइबेल बेल्टनि प्रटेक्शन खालामखाबाय आरो बे गोदानै वाइल्ड लाइफ खालामनाय मा ट्राइबेलखौ बुथारनो नागिरनाय ट्राइबेलखौ सेस खालामनाय आं मोननैसो खोथा बुंनो सानबाय बेयाव जेनेबा नैबे बिटिआरआव लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ फाइनान्सियेल पावार बे माने जेबो बेयाव बिटिआरआव जों नुनो थाङाखै दा दिनै बिटिआरआव बिटिसिखौ चिफ जे माबा दंमोन बिनि प्रटकला चिफ जे केबिनेटनिमोन बिटिआरआव बेफोर जिनिसखौ गोदानैसो माने आसाम गभर्नमेन्टआ होबोबाय चिफखौ माने केबिनेटनि होननानै नटिफिकेसन दिहुनना होबोनाय जादों आरो अबयस्से बिटिसिआव चिफ एन्ड डेपुटि चिफ बिसोर केबिनेटनिखा बेमोन आरोखि खिन्थु बिटिआरआव जास्ट चिफखौल' नमिनेट माने केबिनेटनि होननानै नटिफिकेसन दिहुनना होनाय जाबाय बाखि डेपुटि चिफआबो गैया ओमफ्राय बाखि माने इएमफ्राबो गैया अबयस्से बिटिआव इएमफ्रा गासिबो स्टेट मिनिस्टारिंनिमोन दा बे गैया थारमाने पावारखौ बिसोरनिखौ खम खालामना होनाय जाबाय जेबो गैया आरोखि ओमफ्राय नोङो बिटिसिआव नोङो जेरै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएएस अफिसार सिनियर आइएएस अफिसारा सालायोमोन खिन्थु बिटिआरआव नोङो सिइअ जाय सिइअआ कम्पानिखौ सालायो आरोखि बे कम्पानिखौ सालायग्रा मानसिखौ सिइअखौनो दायित्व होनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिबानखौ होना होनाय जाबाय बेयाव पलिटिकेल जायनाखि डिसिसन लानो हानांगौ बे डिसिसन लानो हाया मोनसे रायजो खुंनायनि केपासिटिया गैया आरोखि सिइअआ दा बेखौ होनाय जाबाय दा बेजोंबो जोंनि बिटिसिनि जायनाखि पावार 6 जुननि पावार बेखौ खम खालामना होनाय जाबाय ओमफ्राय बिनि उनाव नों दानिया फैदो एरियानि खोथा बे मोनसे खोब सेन्सिटिभ एरिया दा नोङो बिटिसिआ जोंहा मोनसे एरिया दंखायो आं बे बुंनाय बायदि 3079टा गामिजों मोनसे फिसा फिसा थिलेबलेब रायजो जाखाबाय जोंहा दा बेखौ बोरै सिफायना होनो दा बेखौ सिफायनो थाखाय दिनै जोङो मा खालामदों माने बिटिसिनि बाउन्डारि नांजाबनाय 50%नि माने भारा थानाय जायनाखि माबाफोर अना ट्राइबेल मानसिफोर दङ बिसोरखौ लाम लाम बिटिसि माबा गामिनिफ्राय दानख'नाय जानाय जादों आरोखि दा बेखौ नायोब्ला नोङो बिटिसिनिफ्राय माने मेजरिटि नन ट्राइबेल थानाय गामिखौ दानख'नांगौब्ला बिराद बुरजा गामि बिटिसिनिफ्राय दानख' जायो आरोखि दा जों नुदों लिस्टआवबो होदों अना बर'फ्रा गासै 1150टा गामि माने बिटिसिनिफ्राय गामि दानख'नांगौ होननानै दाबि खालामदों दा नोङो 1150टा गामि जुदि बिटिसिनिफ्राय दानख' जायोब्ला बे 3079 गामिनिफ्राय 1150टा गामि माइनास खालामब्ला बिसोर थाबावगोन जायगायावलाय बिसोर गामि थाबावगोन थाबायब्लाथ' जोंहा जोंनि माने बाउन्डारियानो सिफायना होनाय जानोसै जोंनि बाउन्डारिखौ जोंहा जे मोनसे 6 जुननि मोनसे एरिया दंमोन डिमार्केट खालामनो थाखाय बे बायनोसै आरोखि बे जोबलांसै ओमफ्राय मोनसे सोफाना होनाय जादों बेयाव ओमफ्राय माने जाय माने 50%नि बारा बर' गामि थानाय बेखौ इनक्लुड खालामनाय जागोन होनना बुङो खिन्थु 50%नि बारा बर' गामि थानाय इनक्लुड खालामनायनि बाथ्रा दा गोदानै जों खुनु बर' गामि जों नागिरना मोना आरोखि बे बिटिसिनि बाउन्डारि खोलाजाय बाउन्डारियाव जे बर' गामि मेजरिटि थानाय बर'फोर थानाय गामिफोर दङ बेखौ जों नागिरना मोना दा गथे गोदान मोनसे बबेबा गामि हाबफैगोन बिटिसिआव जों नुवा हाबनाय नङा आरोखि जों बेखौ नुयो आरो दा मेनलि मोनसे खोथाखौ जों बुंनो लुबैदों दा जेनेबा सनितपुरनि खोथा खोब माने सिरियास माने माबा जानानै दं आरोखि बे इस्यु आरोखि सनितपुर दा जोङो 5 नयसिम जों सिमाखौ होनानै दोनखाबाय बिटिसिआ 5 नयसिम सिमा थाबाय दा बेनि गेजेराव नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बयबो आसा खालामदोंमोन जे एबार 5 नयखौ बारनानै हजों एखे सनितपुर जिल्लासिमबो हाबहैगोन नामा बेखौ लादोंमोन मानोना जोंनि आगोल बिमा संकसनिफ्राय सदियासिममोन आरो सदियासिम जायाखैबो सानजाहा सिमलुगुरिसिम बे मोनसे जिनिसा जोंनाव माने दाबिया फैबाय थादोंमोन आरो सिमलुगुरिसिम माने जोंहा शरद पावारा जेब्लानाखि इउनियन डिफेन्स मिनिस्टार जायो बे समाव शरद पावारा दायित्व मोन्दोंमोन जोंनि इस्युखौ टेकेल खालामनो थाखाय बे समाव शरद पावारा जोंनो सिमलुगुरिसिम होनो होननानै जोंनि खोथाबो होदोंमोन आरोखि बे संकसनिफ्राय सिमलुगुरिसिम होनो खोथादोंमोन दा गथिखे जों आसा खालामदोंमोन मा माने सिमलुगुरिसिम जोंनि एरियाखौ बारायनो हागोन आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सिमलुगुरिसिम बारायथोंसै जों बिदि मोनसे आसा बयहाबो दंमोन आरोखि खिन्थु दुर्भाग्यक्रमे बे खराव लिरना होबाय मा जे इनक्लुसन अफ भिलेजेस होनदों आरोखि मर देन
माने 50% ट्राइबेल पपुलेटेड बेखौ होननाय जादों ट्राइबेल पपुलेटेड भिलेजेसफोरखौ बांसिन थानाय ट्राइबेल पपुलेटेड भिलेजेसफोरखौ सोसननाय जागोन बिदि होननाय जादों दा बेयाव खुनु एरिया एक्सटेनसन बाथ्रा गैया दा गतिके बे सनितपुर जिल्ला माबासिम हाबहैगोन सिमलुगुरिसिम हाबहैगोन जों बेखौ खुनुदिन जों दिनैसिम माने आसा खालामनो हायाखै आरोखि दा प्रमद बर'मोनहा बुंदों जों खोनाबाय थायो माने गामिया हाब्बाय बिटिआरआव हाब्बाय बे बाथ्रा बुंबाय थायो हाब्बाथ' मोजां रावबो आपत्ति खालामा हाबनांगौ जों हाबनांगौखौनो बुंदों आगोलाव माबा मोनसे खारनाव सोनो हायाखै जेनेबा हाबाखै खिन्थु नैबे एफा गिदिर एकर्ड जाबाय बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिया बिराद गिदिर माने माबाजों फैनाय बे आन्दलनकारिफोरनि गेजेरजों फैनाय एकर्ड बियो एफा गिदिर अक्सनधारिफोर एनडिपि जोनो हाथियार खुनु इन्डियानि खुनु माबाफ्रा संग्रामि हान्जाया बे हाथियार गैयामोन एनडिपिआ होननानै दंमोन आरोखि दा गतिके एनडिपिजों जुदि सुक्ति जाबायब्ला बेफोर एरियाफ्रा हाबफागोन मोजां जागोन जों बेखौ खालामदोंमोन सानदोंमोन खिन्थु हाबनाय जायाखै दा प्रमद बर'आ जुदि बुंदोंब्ला जे एखेबारे 60टा गामि हाबगोन मागोन हाबथों हाबनांगौ जों हाबनायखौ जों खुनु आपत्ति खालामा आरो मानोना गहपुरा बिराद भिक्टिम जायगा बे सनितपुर जिल्लानि गहपुर जायगा बिराद भिक्टिम जायगा बे 1989आव बिराद मोनसे राइड जादों बे जायगायाव 554 जन मानसि बुथारजादों थैदों दा बेफोरबायदि जायगायाव जुदि द्रप थानांगौबा बड'लेण्ड रायजो दिनायनि थाखाय मानसि बुथारनायनि उनाव दुखुनांथाव जायो दा गतिके बे एरियायाव जेरैबो हाबनांगौ जों बेखौ लुबैयो खिन्थु दिनैसिम बे हाबगोन होनबाय थायो अबा जुदि गामिया बिथाङा हाबदों होनना बुंनायखौ जोङो खोनाबाय थायो खिन्थु हाबदोंब्ला मानो दिनैसिम नटिफिकेसन दिहुननो हायाखै बाथ्रा बे नटिफिकेसन दिहुननांगोन दिनै दा दिनै आं मोनसे बेखौनो आरो मोनसे लाबोफिननो लुबैदों बे बिटिसिआ दिनै 3079टा गामिखौ लानानै मोनसे नटिफाइड एरिया जाखाबाय दिनै बेखौ पार्लामेन्टनि गेजेरजोंनो बेखौ पास खालामनानै लाबोनानै बे बिटिसिनि 6 एरिया होननानै बे डिमार्केट जाखाजोब्बाय दा नों गतिके गामि जुदि सोसननांगौब्ला दा बे 3079टा गामिनि गेजेराव आरो गोदान मोनथाम मोननै गामि 60टा गामि सोसननांगौब्ला दा दिनै बेखौ आरो नटिफिकेसननि गेजेरजों जुदि नों खालामाब्ला गभर्नरनि नटिफिकेसननि गेजेरजों जुदि फैफिनाब्ला नों एरियाखौ सोलाय सोल' खालामफिनाब्ला नों आरोबाव नों खुनुदिन जाया आरो पार्लामेन्टनि गेजेरजों बिल लाबोफिननानै बिटिसिनि डिमार्केसनखौ बारायना होनाय जायाब्ला बे जाया दा बेखायनो बर'मोनहा प्रमद बर'मोनहा जे बुंगासिनो दं बे खुगाजों बुंनाय बायदि जागासिनो दङ खिन्थु इन प्रेक्टिकेल माबायाव जों बेखौ माने जाफुंनायखौ जों नुवाखै जाफुंनांगौ जाफुंनांगौब्ला बेखौ इमिडियेट माने गभर्नरखौ नटिफाइ खालामनांगोन बेखौ ओमफ्राय पार्लामेन्टआव बे जिनिसखौ गोदानै संशोधन खालामफिननानै एरियाखौ बारायनानै लानांगोन दा जों बे गामि सोसननाय बाथ्राखौसो बुंगासिनो दं दिफेन बर'मोनहा आरो प्रमद बर'मोनहा आरो बे बिटिआर सुक्तिनि बे एकर्डआवनो दंखाथारो बे 3.12 एक्सक्लुजन इनक्लुजन बेयाव दंखायो बेयाव अनलि भिलेजखौ सोसननाय बाथ्रा बुंदों बे एक्सपानसन बाथ्रा बुङाखै बेयाव एक्सटेनसननि बाथ्राखौ बुंनाय जायाखै उमुखनिफ्राय उमुखसिम बारायनाय जासिगोन माने बिटिआरनि सिमाखौ बेखौ बुंनाय जायाखै दा गतिके गामि सोसननाय बाथ्रा बुंदों दा गामि सोसननाय बुंब्ला बे थख' थख' गामिखौ अबेबा गामिखौ सोसनब्ला बे एरिया जुदि हाबाब्ला नोङो अब्ला नों बोरै एडमिनिस्ट्रेसन जानो थाखाय दा बे गामिफ्रा नों बिटिआरआव फैनानै अबे डिस्ट्रिक्टजों खुंजागोन अबे डिस्ट्रिक्टआखौ सालायगोन दा बेथ' मोनसे कुइसन जायो दा हजों बे गामियाखौ लानानै मोनसे माने डिस्ट्रिक्ट बिटिआरनि डिस्ट्रिक्ट खालामगोन दा बेखौ ओरैनो बे सनितपुरनि माखासे गामिखौ लानानै बिटिआरआव उदालगुरि थिसनना होगोन दा बे नंखाय नंगौ बाथ्राया बिसोर बुंबाय थायो खिन्थु दा नों हजों लकेलनि सेन्टिमेन्टखौ नायनायसै दानिया बिदिब्ला एसे साननायसै बे नों खुन माबानिफ्राय जुदि हजों सिमलुगुरिनिफ्राय फैनांगौब्ला गहपुर एरियानिफ्राय जुदि मानसिया जुदि उदालगुरियाव फैफिननांगौब्ला नोङो माबा मोनसे साधारन मोनसे खामानि थाखाय फैनांगौब्ला बेसेबां हेरासमेन्ट जागोन बिसोरो बोरै खुंफैगोन बिसोरो दा बे जायगायाव नों साब डिभिजन खालामना होनांगोन नों मोनसे जिल्ला मोनसे खालामना होनांगोन नोङो बे अफिसबो थांजोबो नों गासैबो गासैबो माने अफिस दा जेरै बिटिसिआव साब डिभिजनफ्राव अफिस दंजोबो गासैबो बे थांजोबफिननांगोन बे थांनाय उनावसो नों माने बे जायगानि रायजोआ खामानि मोनगोन हेफाजाब जागोन खिन्थु बेखौ खालामाब्ला जुदि सोसनबाय होननानै गामिखौल' बुजाबनानै जुदि बिटिआरआव सोसनबाय होननानै बुङोब्ला बे खामानिफ्रा गासैबो जुदि नों उदालगुरियाव फैफिननानै मावफैनांगौब्ला बे रायजो राजाफ्रा बेसेबां हेरासमेन्ट जागोन अब्ला बे रायजो राजानि थाखाय बे मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौ दिनै जोंनि नेताफ्राखौ साननांगौ आरोखि गोथौयैनो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया होननानै जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो साननानै लायो गावखौनो बे एरियायावबो माखासे वाइल्ड लाइफ होननानै मोनसे माने गभर्नमेन्टआ वाइल्ड लाइफ एरिया होननानै जिपिएस खालामगासिनो जालांनानै गोबां बर' फिसाफोरनि हा दङ दा बैसोरो जायफ्रा वाइल्ड लाइफ एरिया होननानै जिपिएस खालामालासिनो जालांजानाय दा बैसोरनि थासारिया फैबाय थानाय समावहाय
बोरैबा महर लाहैगोन नामा दा बिनि सायाव सारा मा बुंगोन? दा नैबे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे वाइल्ड लाइफ खालामनाय बेथ' इलिगेल बियो इलिगेल एन्ड डेट्रिमेन्टेल पलिसि बियो आरो एगेन्स्ट दि ट्राइबेल पिपल बे आरोखि बे ट्राइबेलखौ इनहिलेट खालामनाय ट्राइबेलखौ धंस खालामनाय बुथारनाय जे पलिसि बियो ट्राइबेल बेल्ट ब्लक मिन फर दि ट्राइबेल्स बिसोरनि प्रटेक्सननि थाखाय बिसोरनि भबिष्यत दानायनि थाखायसो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ बे हाया ट्राइबेलफोरनि थाखाय बे हायाव खुनु मालाया जों पुलिस लानो हाया ट्राइबेलफोरनि हगारनाय होबाय बे एरियाखौ मोनसे एरिया खालामना होबाय ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बे एरियाया ट्राइबेलफोरनि गथिखे बे हायाव रावबो हाबनो हाया बे जायगायाव रावबो माबा लानो हाया दा वाइल्ड लाइफ मानो खालामो बे ट्राइबेल बेल्टआव ट्राइबेल बेल्टआवथ' खुनु वाइल्ड लाइफ खालामनो हाया ट्राइबेल जेराव थागासिनो दंखायो ट्राइबेलफोरनि प्रटेक्सन खालामना होबाय आरो बे गोदानै वाइल्ड लाइफ खालामनाय मा ट्राइबेलखौ बुथारनो नागिरनाय ट्राइबेलखौ सेस खालामनाय गथिखे बे जानो हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जे समनिफ्राय दादों बे समनिफ्राय खुनु बे जायगायाव खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हाबनो हाया रोखा रोखा आयेनाव दंखाथारो दा गथिखे जोंनो प्रटेक्सन होनांगौ दा जोंनो दिनै माने मोनसे वाइल्ड लाइफआव जेरै प्रटेक्सन जादों जिब जुनारफोरखौ जोंखौ दिनै प्रटेक्सननि थाखाय बे ट्राइबेल बेल्टखौ बानायनाय जादों दा गथिखे बे ट्राइबेल बेल्टखौ सिफायनानै बे वाइल्ड लाइफनि सेंसुरि खालामनो नागिरब्ला बेथ' इलिगेल बेखौ आयेना थोनाखै बे जोंनि लिडारफ्रा मा खालामदों आं बुजिनो खोब थान मोनो आरोखि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मा रोखोम लागासिनो दं आरो दिनै माने ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बादैबो बे हाग्रा ओनसोलाव बेवबो होनदों आरोखि जे गोबां बर'फ्रा दिनै हाग्रा ओनसोलाव हाबनानै दं बेफोर बिराद गोबावनिफ्राय जुग जुगनिफ्राय हाबनानै दं दिनैसिम बिसोरनि हाया नामजारि जायाखै बिसोरनि फात्ता होनाय जायाखै बे लासै हाबगासिनो दं आरो बेखौ नायनानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे रुल बानायदों रुल बानाय होबाय जेरै बे फरेस्ट डुवेलार्स एक्ट बेखौ बानायना होदों फरेस्ट डुवेलार्स एक्ट रुल बादिबा ट्राइबेलफ्रा 2006सिम जेरावखि हाबनानै थायाखै मानो बे थाबनानै थानो हायो बिसोरखौ जेबो खालामनो हाया बिसोर थानो हानांगौ आरो बिसोरनो हानि फात्ता होनांगौ बिसोरनो हानि अधिकार होनांगौ बेसो आयेनाव दं दा फरेस्ट डुवेलार्स एक्ट बे आन्दाराव अलरेडि जिपिएसबो खालामनानै ट्राइबेलफोरखौ दानख'नाबो होखानाय जाबाय ट्राइबेलफोरनि थाखाय एरियाबो खालामना होखानाय जाबाय सोर थानो मोनो सोर थानो मोना बेखौ खालामना होखानाय जाबाय दा नोङो फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ दिनै सिफायनानै 2006नि सिगाङाव जाहैबाय थानाय बे थानाय मानसिखौ दिनै माने होखारनो थाखाय सोलो खालामनानै दिनै जुदि माबा खालामदोंब्ला बे सेंसुरि खालामना दोंब्ला वाइल्ड लाइफ माबा मोनसे खालामना दोंब्ला बेबो भुल बिदि खालामना बे बर'फ्रा जेराव दं ट्राइबेलफ्रा जेराव दं थानो हो बिसोर मोजाङै जायगा हो लामा बानायना हो स्कुल बानायना हो बिसोरनो दैखर दैला बायना हो बेफोरसो गभर्नमेन्ट पलिसि जानांगौ खिन्थु नों जेराव एखे माने फरेस्ट डुवेलार्स एक्टनि माबाजों आयेनजों इमप्लिकेट जाया बेजों माने जों खुनुदिन कन्ट्राडिक्ट जाया बेबायदि मानसिखौ दिनै बिदि खालामनानै ट्राइबेलखौ हेरासमेन्ट होनाय जायाखै दाथ' दिनै जों नुदों गोबां जायगायावनो दिनै बर'खौ होखारनाय नुदों ओरै गसाइ अथिं रायबानाय एरियायावबो बिदिनो ओंखारबाय आरो नै चिरां डिस्ट्रिक्टआवबो बिदिनो बर'खौ होखारनाय जाबाय सेमोनबो असिमबो ओंखारदों मानसिखौ होखारदों न' बां सावग्लुंदों बिदि मानो जाखो हरे दिनै जायफ्रानाखि माबा नङा ट्राइबेल नङा नन ट्राइबेल मानसिफोर बाहेरानिफ्राय फैनाय सोरबा झारखन्डनिफ्राय फैनाय सोरबा माबानिफ्राय फैनाय बिहारनिफ्राय फैनाय सोरबा इउपिनिफ्राय फैनाय हाग्रायाव अनेक दं हाजार हाजार मानसि भर्ति जाजोब्बाय बिसोरो बावसाखै हाबनाया बिसोरो बे फरेस्ट डुवेलार्स एक्टनि नियम बादिबा जे जायफ्रा माने ट्राइबेल नङा नन ट्राइबेल मानसिफोर हाग्रायाव हाबनानै थाबाय बे नन ट्राइबेल मानसिफ्रा बिसोर 2006नि 75 बोसोर सिगां थानाय जानांगौ 75 बोसोरखौ होनना बुंनाय जादों आरोखि दा 75 बोसोर सिगां थानाय जानांगौ अब्लासो थानो मोनगोन दा खिन्थु जायफ्रा हाग्रायाव दं बिसोर हाबना थाबाय बिसोर 75 बोसोर सिगां जायाखै 2006नि 75 बोसोर सिगां जायाखै 2006नि उनावबो हाबनाय मेरला दं दा दिनै बे 2006नि उनावबो हाबफैनाय बे नन ट्राइबेल मानसिफोरखौ दिनै रावबो साहस गैया बिसोर होखारनांगौ बुङा बिसोरखौ जेबो खालामा इभिक्सन खालामा जेबो खालामा आराम थागासिनो दं हरै बिसोरनि खाथियाव थानाय बर' फिसाफोर जुग जुगबो थानाय बर' फिसाफोर दिनै बिसोरखौ न' बां सावना होगासिनो दं सिगासिनो दं बिसोरखौ दिनै बिसोरखौ माने फरेस्ट माने माबानि माने एनिमेल माबा खालामगोन सेंसुरि खालामगोन माबा मैदेरनि करिडर माबा नांगौनो बायदिसिना मैदेर लामा नांगौ होनलायनानै होखारनाय बे इन्टारनेट जागासिनो असम्भब दुर्भाग्य बिदि जानो नाङा मानो जादों फालाय गावनि मानसिखौ प्रटेक्सन नांगौ होआखै गोरिब गुन्द्रा मानसि थाथों मावनानै जाथों जेरावखिया बेखौ होआखै नोंसोर मालायखौ थानो होनानै गावनिखौसो होखारो बे बोरै जानांगौ बे दिनै बोरै माने सेंसुरि बोरै जानांगौ फालाय एनिमेल सेंसुरि बे आयेनजों कन्ट्राडिक्ट जायाखै जायफ्रा बेखौ भाइलेट खालामनानै थाङाखै सिगाङावनो जादोंखानाय दा बिसोर दानख'ना होना बिसोर थानायखौ थानो होना मोजाङै थानो हो बिसोर लामा सामा हो मोजां रोहो माने थानो थाखाय बेब'स्था खालामना हो दा बेखौ खालामा आरो जायफ्रा फरेस्टआव हाबना थादों इलिगेल भाबै नै
बावाखै 2006नि उनाव हाबना थानाय ट्राइबेलफोर बर'फोर दा बिसोरखौ नों मानो न' बां सावना ओंखारदों मानो बुसोर खालामना ओंखारदों नों बिसोरखौ बाहेरायाव अबेबा माबा दंब्ला जायगा दंब्ला थानो जायगा हो बिसोरो थानो बेबस्था खालाम न' बां माने लुनाय बेबस्था खालाम लामा दैखर स्कुल खालामना हो बेनिफ्राय शिफ्ट खालाम नों बेखौ शिफ्ट खालामनो बुंदों खिन्थु नट बाय वे अफ इभिक्सन न' बां सावनानै मानो बिदि दा खालाम ट्राइबेलफोरखौ बिदि खालामनो ना नों शिफ्ट खालाम बेसो खालामनांगौ दा बेखौ खालामाखिसै एखे न' बां सावना ओंखारबाय बिदि इलिगेल खालामनो मावदों अयथासार जादों ट्राइबेलफोरनि सायाव दा दिनै ट्राइबेल बेल्टआव गोबां हाजार हाजार मानसिफोर माने नान प्रटेक्टेड क्लास मानसिया ट्राइबेलनि हाखौ सेना लागासिनो दं जेरै लाख लाख बिगा बिटिसि एरियायाव गुबुन हारिया सेना लाबाय ट्राइबेल हाखौ दिनै बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ हाइकर्टनि अर्डार दंखायो बिसोरखौ इभिक्सन खालामाखै दा गोबां पाट्टालायनाय हाव दिनै हाबनानै दङ दा बिसोरनो इभिक्सन खालामाब्लानो दिनै बिसोर हागासिनो दं अबा गभर्नमेन्टनि हायाव माबा हायाव खुनु भेरिफाइ खालामाबो नुवानो थानो होगासिनो दं इलिगेल बियो होखारजोब बिसोरखौ होखारजोबनानै बे हाखौ खालि खालाम आरो सोरबा जुदि ट्राइबेल मानसिया बर' मानसिया जुदि अबा हाग्रायाव इलिगेल हाबनांगौब्ला बिसोरखौ लाबो शिफ्ट खालामो बेफोराव दोनफै खिन्थु बिदि खालामा जासे दिनै मा खालामदों दिनै एखेबारे माने जायफ्रा इलिगेल भाबै ट्राइबेल बेल्टआव हाबना थानाय दिनै बिसोरखौ आरामसे भट बेंक खालामना लादों दोनदों होखारनो नागिराखै जों रावखौ माने होखारा बायदिसिना होनना बुंगासिनो दं बेफोर जागासिनो दिनै दा दिनै मजाबारि मोनसे केस दङ सिम्पल नै मजाबारियाव अलरेडि बे अर्डार जाखाजोबनाय गासिबो केस अर्डार जाखाजोबनाय होखारनांगौल'सै दा बेखौ होखारा दा दिनै जोंहा माने फरेस्टनि EM बिथां माने रन्जित बसुमतारिया बे बुंबायदों जे बिसोरनि थाखाय आलादा दोननो जायगा नागिरगासिनो दंनो आरे बिसोरथ' जोंनि आलासि नङाना बिसोर जोंनि हा सेना लाफैदों जोंनि हायाव बिसोरो इलिगेलाव दखल खालामनानै थादों जोंनि हायावनो खेथि बाथि मावनानै दं दिनै जों हाबिमाफोरा अगरि जानानै दं आरो दिनै बिसोरखौ नोङो आलासि बायदि जाहो लोंहो दोननानै जाहो लोंहो बिदाय हैनाय अबेबा जायगा दोननाय बे आयेनावथ' बिदि गैया ट्राइबेल बेल्टनि आयेनावथ' बिदि गैया नों बेल्टआव जाय इलिगेल हाबनानै दं बिसोर होखारजोब बेसो बाथ्रा दं आरो हाइकर्टनि अर्डार दं हाइकर्टनि अर्डारखौ नों मानि होखार इमिडियेटलि खालि खालाम आरो ट्राइबेल मानसिखौ बेखौ रिहेबिलिट खालामनांगोन दा बिनि गुबुन हारिफोरनो हा फाननाय बेफोरखौ जों नुबोगासिनो दङ फाननो मोननाय मेथाइ होनाय हानि फाथा होनाय बेफोरखौ जों नुबोगासिनो दं दा बे बेलायाव आरो फंनैसो औ बेथ' बिराद मोजां माने प्रश्न बियो दा जों दा नुबाय थायो सरकारखौ बुंबाय थानाय आरोखि जे हा फाट्टा होगोन आरो हा फाट्टा होबाय जों बिटिआर सरकारासो बांसिन होबाय हानि फाट्टा होबाय होननानै बिराद रंजालायबाय थानाय लेन्ड मेला खालामनाय जों नुबाय थादों आरो दा खिन्थु 6 शेड्युल एरियायाव खुनु माने ट्राइबेल नङि मानसिया हा बायनो मोना ट्राइबेल नङि मानसिया हा ट्रेन्सफार खालामना होनो हाया बे आयेनाव गैया बियो दाथ' बिराद माबोरै होगासिनो थायो लेटेस्ट आं चिरां डिस्ट्रिक्टआवनो जों खालामदों दा गोबां गभर्नमेन्ट खासायाव गभर्नमेन्ट हायाव दिनै अबेबा दैब' जायगा रिभारेन एरिया बेफोराव दिनै माने नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिखौ दिनै माने हा होदों आरोखि गुबुन जाथि मानसि दिनै प्रटेक्टेड नान प्रटेक्टेड क्लासनि मानसि नङा बेलबग एरियायाव बे 6 शेड्युलाव आरोखि 6 शेड्युलाव एखे खुनु माने नान ट्राइबेल मानसियानो हा बायनो मोना बिसोरनो हा होनो हाया दा बे दा माखासे जोंनि माने बिटिआरनि लिडारफ्रा माबाखौ बिटिसि सुक्तिखौ दहाय होयो बिटिसि सुक्तियावनो लिरनाय दङ जे माने बिटिसि एकर्ड 2003 जा जाबाय बे जानाय समसिम 10 फेब्रुवारिसिम जायफ्रा दंबायखायो बिसोर थानो मोनगोन होनना बुङो आरो बेखौनो सुजुग लानानै बिसोरो माने हा होनाय मानाय माबाखौ खालामबाय थायो दा बे खिन्थु बाथ्राया बे नङा जे माने बिटिसि सुक्तियाव रोखा लिरदों जे 10 फेब्रुवारिसिम जायफ्रा दंफैयो 2003 10 फेब्रुवारिसिम बिसोरो माने इलिजिबोल जानांगोन बनाफाइड सिटिजेन जानांगोन थानो मोननायनि फिसा राइट थानांगोन बेबायदि मानसियासो बिटिसिआव हा बायनो हागोन फाननो हागोन बे बाथ्राखौ बिटिसि माने सुक्तियाव 2003 सुक्तियाव लिरना होदों दा अब्ला बनाफाइडआ सोर इलिजिबोल मानसिया सोर दिनै बेखौ बिटिसि नागिरनांगौ नों बे बेल्ट एरियाखौ लानानैसो बे बिटिसि दानाय जानाय जादों दा बे जायगायाव सोर सोर थानो मोनो सोर इन्डियान सिटिजेन बेखौ नागिरनासो हाखौ होनांगोन खिन्थु ओरैनो लाम साम मोनै होलाबायबा नों जाया जोंनाव गोबां माने हिन्दु नान हिन्दु बाथ्रा गैया हिन्दुफ्राबो जोंनि जायगायाव थानो मोनै गोबां दङना गोबां दङ बाहेरनिफ्राय जायफ्राखि बे मैमनसिं थैमनसिं ओजों माबानिफ्राय फैनाय बै मा होनो बांलादेशनि ओरै माबानिफ्राय फैनाय बिसोर दङ दा बेफोरखौ दिनै जोंनि जायगायाव बुथुमना लाजोबो गासैबो बिसोरखौ थानो मोननानै दोनफैजोब्बाय दा बांलादेशनि जुद्धआव जायफ्रा फैनानै थाबाय दङ माखासे हिन्दुफोर बिसोर दंफैयो दा दिनै बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै ओंखारनांगौ दिनै बिसोरखौ दा बिसोरखौ नों जुदि बुङोब्ला जे दिनै बिसोरो बिटिसि सुक्ति जानायनिफ्राय बे समनिफ्राय माने समसिम थानो मोनो
हा मोनो बायनो मोनो होनना बुङोब्ला बेथ' इलिगेल ना दा दिनै बेखौ सिनायनांगौ जेब्ला बाहेरानिफ्राय फैनाय थाफैदों बिसोर आउट खालामजोब होखारजोब ओरैनो बिटिसि सुक्ति बेखौ नायलाबायनानै ओरैनो बिटि सुक्तिनि माने 2003 माने फेब्रुवारिसिम जायफ्रा दंखायो थानो मोनो होनबा बे जानाय नङा आयेनाखौ थोनाखै इलिजिबोल मानसि नांगौ आरो बनाफाइड मानसि जानांगौ इन्डियान सिटिजेन जानांगौ बिसोर थानो मोनो बे रोखा रोखा बुंखानाय जाबाय